जोंनि बर' सेंग्राफोरखौ, बर' हौवाफोरखौ थाखा खामायनो रोङा जौ फाग्ला होननानै नेवसिनानै थांदोंब्ला नों बेसिबां सैहैनांगोन बेखौ साननानै लाखा। न'आव बहा? आखाइ बोखार, आखाइ बोखार, आखाइ बोखार, आखाइ बोखार। नोंसोर मानो मिथिया? नै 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 जालायबाय दा, जालायबाय दा। गांखं राग'नाय सिख्लाफ्रा बेबा बबेयाव बाथोन देनो थांनो नागिरदोंमोन सोर मिथिबावनो? हाब, बेसे बुंबावनांगौब्रा, हालालां बिसोरखौ। नङा, मा लुबैमारो बेफोरबायदि मानसिफ्रा, आं हमनोनो हाला। एकदमबारे बोरैबा बोरैबासो सानलाबायग्रा जालायलांबाय आं बेबायदि नुबाथाय। दहाय 10थानि सिगांसो नुदों आङो, भाइरेल जागासिनो दा गोख्रोङै मोखां बिजाबावहाय। एफा मोजां मोजां सिख्लाफ्रा मानो बिदि जायो, मानो बिदि बदनाम लायो? एकदम बेफोरबायदि भाइरेल जानायखौ नुबायथाय गोसोफ्रानो बोरैबा गावफ्लंनायथां माथां मोनलायलाङोलै। आयै, नङा, जोंनि सिख्लाफ्रा मेजेमानो बारा जाखो ना मायानो बारा जाखोब्रा? नङा, बैफोरबायदि मानसिया न'खरनि खोथा मोननानै थाङो ना गाव हारसिङै गोसो जानानै थाङो, बेखौथ' बुजिनानै मोनला। खालि गुबुन हारिखौल' मोजां मोनग्रा जाबाय मानसिफ्रानो, ओरैबायदि जाबाय। न'खरनि जेबो बोसोन लाला नामा बेफोरबायदि मानसियालाय? बेवहाय जाथाया मा मा जादों आंबोथ' क्लियार मिथिजोबा जाहैबाय। दा आङो भाइरेल जानायल'सो नुनो मोन्दों। दा आं माथो बुंबावनो? आङो नोंथांमोननो भिडिअ क्लिप देखायलांनो सानो। दा नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायलांबानो जाबाय लास्टआवहाय। मास्कটা খোল, मास्कটা খোল। কিরে দাদা, মোর মাস্কটা খোল। न'आव गायो ना? न'आव बहा? आखाइ बोखार, आखाइ बोखार, आखाइ बोखार, आखाइ बोखार। नोंसोर मानो मिथिया? बहा थांगौमोन? गसाइबोफोर बिदि फैफालाबायना सोर थिनामोन बिसोरजों थांनो? सोरबा माबा मोनसे लानो थांनो मा जागौमोन? बर' मानसिखौ बुङै आंना आदा ओरैबायदि होननायबाय। खाथिफ्राव ओरैमोन, आंखौ दोनलांदो, आंखौ बर'आ। दासो मोजां इयारफन होनानैहाय बुजिनो मोनबाय आङो, खंदुमबो दंलायबावोनो माइरिबो। थोस, आयु, थैबाय दे आं। आं बुजियाखैमोन बे बाथ्राखौहाय। इयारफन सोलायनानै खोनासंबाय आङो, खंदम दंबावो जाहैदों। अब्लाथ' बिसोरो थौसि देन्थासो बायनो थांदोंमोन बाथोन देनो, बाथोन देजानो लुबैदोंमोन साला सुवादफ्रा, अखा हादै नाजावग्रानि जातफ्रा। दासो मोजां खोनासंदों आङो, नोंथांमोनाबो मोजां बोफिननानै खोनासं। बे आइजोखौ आङो क'क्राझार जिल्ला सरलपारानि होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। सोरनि फिसाजो आंबो मिथिया, खालि आङो सरलपारानिल' होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। बेखिनियानो लोगोफोर। नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय गाव गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। मा जोंनि बर' सिख्ला एबा बर' आइजोफ्रा बेफोरबायदि मालाय हौवाजों थांजोबसिगोन नामा? जोंनि बर'आवहाय हौवा गैले नामा? माने जोंनि बर'आव सेंग्रा गैले नामा? ना जोंनि बर'आ थाखा खामायनो रोङैखाय जोंनि बर'खौ गारनानै गुबुन हारिजों बादजोबनोसै नामा? जाला, नोंसोर गुबुन हारिजों हाबा जायै जायै बोजों बोजों दिल्लीनो मानो बुथार जाहैगासिनो दङ, बैफोरखौ नुनानैबो गिनायानो गैया, एसेबो साननायानो गैया जेबो। जोंनि बर' हिनजावफोरनि गोसोआ जोबोद गोरलै, साननायानो गैया। उनाव मा जाहैगोन बेफोरखौहाय जेबो साननाय गैया। खोनासंनानै ला बर' सिख्लाफोर, नोंथांमोना जुदि मालाय हारिजों हाबा जाहैनो सानदोंब्ला गथ' सासेल' मोनग्रो नोङो, अब्लानो नोंखौ मा खालामगोन नों जेबोखौनो गावखौनो मोनदांनाय नङा, मिथिबाय? जोंनि हारियावहाय दाहिस माने सम्पति होननाया सोलिया, गावबा गाव गोसोनिसो। नाथाय बिसिनाया हिनजावनिफ्राय सम्पति लाबोथारनांगौ। बिसोरनिया 2-3 लाख सम्पति लाबोआलानो हिनजावखौ ओरैबायदि दुसिगोन, ओरैबायदि दुसिगोन, नोंथांमोना खोनासंना लाखा, मिथिबायना? दा जोंनि बर'निथ' बेफोरबायदि सम्पति दाबिलायनाय, सम्पति दिहुनलायनाय, सम्पति हरलायनाय बेफोरबायदि गैया फिसा बिलायनायफ्राव। दा ओरैनो गावसोर जा हरनो गोसो। गावसोर फिसा हिसाबै हरनोब्ला जोङो नाजावनानै लाबोयो। बेनो जोंनि बर' हारियावहाय आरो एक्सट्रा जोंनि डिमान्ड खालामलायनाय गैया। एथ' एथ' सम्पति नांगौ, कार नांगौ, बाइक नांगौ, बैफोरबायदि जोंनि बर'आव डिमान्ड खालामलायनाय गैया। नाथाय गुबुन हारियावहाय गारि डिमान्ड खालामगोन, थाखा फैसा डिमान्ड खालामगोन, सम्पति डिमान्ड खालामगोन। दा बै सम्पतिखौथ' जोङो हरनो हाया। नोंथांमोनाथ' गोसोथोलायनानै थांबाय, गोसो गोरोबनानै थांबाय। जेब्लानाखि गथ' सासे मोनहैबाय, गुबुन हारिजों गथ' सासे मोनहैब्ला मा जायो, मा खालामगोन? नोंनाव सम्पति दाबिनो सुरु खालामजेनगोन। बेखौहाय सानहरग्रोखा सिगां, सानै हयैसो हाबा जा, बेखौनो आं बुङो नोंथांमोनखौ। आङो बेखिनिखौनो बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम, हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। गोजोन्थों। बर' सिख्लाफोर, सांग्रां थाखा। जुदि नोंथां जोंनि बर' सेंग्राफोरखौ, बर' हौवाफोरखौ थाखा खामायनो रोङा, जौ फाग्ला होननानै नेवसिनानै थांदोंब्ला नों बेसेबां सैहैनांगोन, बेखौ साननानै लाखा। आं सिगाङावनो नोंथांमोननो फोरमायखायो, गुबुन जाथिनियाव, जोंनि हारिनि अनगायै गुबुन जाथिनाव सम्पथि नङाला सोलिया आजिखालि। आजिखालि माने सिगांनिफ्रायनो गुबुन हारिनाव जोंसो सम्पथि मोनाब्लाबो लायो गोसो थोथाब बायनानै। बेनो लोगोफोर।